Nunggu jeng jatuh nak kiri lajar, gua nazar sini beruzgaran tangga, sing kucipan malia, hingga jeng tabu jatuh beruzgaran jak, hingga jeng bahaya sini songsa no solid naik, sini buma bufa berjuk bura, jeng bang nebagi biti bererok nanggu, jeng masih besar serang korjok kayu, bang nebiti rok cari, besar butenya baseng maya nanggu por na nanggu, jeng beruzgaran jeng boras mana tabu bang no por ini naik, biti rok banyak, bang bukan nebagi, hingga jeng apa sana wana lajar. Hingkai singno sini haste hapang Menteri Okra Borom Gunang Sri Jukto Diplok Kumar Dev singno saman tongo ungko norongno jeng phaikya hingkai ungko 2018 सालनि ungko election sigang sauje ungko jeng nongno aini tuyu aini माध्यमे nongno jeng nong jakiri phirogiri naginai hingkai jeng 2 मास ungoi tongkha hingkai jeng tangbo jeng kuno chin jakiri no phirogi maya jeng jotono bokha kostong laijak wana laijak chin chakri ko 10 bosor mi tongo prai hingkai jeng Menteri Okra no jeng ungko kokosana musungu je chin chakri no সংবিধান আইনি মাধ্যমে নানি হিনি যে বকক সনো সামানি আবো সনো দাবি দাকিনো ফিরগৈ রিথন নে जों तिनि अरा आमफ्रानि पोस्ट अफिस जों जतनो ससियेल डिस्टेंस नाराबिनो जों अर तिनि उनको चिठी पक्तुन मा दाफायका जों तिनि बरम ग्राम मुख्यमंत्री ने आजागाव तिनि पक्तुन सगयै जोंनो दाबि दाकि तिनि माथायनो जोंनो दाबि दाकि फिरगै रिथन नै जों आबो जतनो अरा जमां लाई जों तिनि मा दाफायका जागाव तिनि पक्तुन न इनका आसंनो उनकोते सानानि गरिखा धन्यवाद बासी 10,300 जे क्षतिग्रस्त चिनि सारते मेडम संनो जों दिनै अर फाइलायमान हंखाय अमहाय फाइनाय 2018 विधान सभानि जे चिनि ताक बसकां तंनाय ताक बर्तमान तंनाय सरकार जोंनो जों फाइका हंखाय जोंनो पैसा दाबि चिन चाकरि जे थांजाक आमनो बर किफिल फिलगरि नाहिनाय जोंनो कैसे प्रतिश्रुति रिमानि अ प्रतिश्रुति ताबो जों किफिलनि मान्याखौ प्राय 2 बोसोर लाय थांगा आंनि बागै चिनि ताबो बेलायखिनो चिनि कोनो गरिखा कोनो फाइनाल लामा गरि जों बाक्सानिबो लुननो हाजाक दङ तै प्रत्येकटा परिबारानो 5 हयते 6 जन आखाय फेमिलि बरक दङ अबरनो जों बोरैखाय ताबो चलिरिनानि बोरैखाय चाय दंनानि जों नगा असुस्थ थांबो चिनि कोनो फाइनाल लामा गरि जों ताबो चाय दंनासो जों कोनो लामा माया अबन बागै जों दिनै फाइलायखा आमपुरा पोस्ट अफिस अजागा जों चिनि मुख्यमंत्री न कायसा कयमुंब्लाय दावै बिनि आरो पुसगै दाति दाति न जोंनो जे सामानि न जोंनो किफिल रिथन अमनो जों नायो जों सरकारनि कोनो बिरोधिया जों सरकारनि थाने कसो कयमुं अमन बागैनो जों मुख्यमंत्री ते चिनि एडुकेशन मिनिस्टार जे जोंनो प्रतिश्रुति रिमानि अमनो जों दाति दाति पालन खेथों होननाय जों कयजाव हामबाय चिन चाकरि 31 मार्च 2020 थांनायनि सिगां दिनो साइड मानजाखायखौनो माननीय मुख्यमंत्री जोंनो चाकरि किफिल रेनाय हिनि कग्रफा तांगरियाखौ 2 मास चलि दङ जों ओ चाकरिनि उपर निर्भर खाय जे जरायखनायनो परिरितनो जोंनि जिबाव मायनो चलि दङ ता चाकरि थांजाक जों जतन बेरोजगार ताइ लोन रगना हाजाक बुमा बुफा बोरसे बुरातै दङ जों ताबो ताम खायनायनि दिशा हारा जों ताम खायनाय बसगाव बाइक चलि थानाय चिनि आबर कोनो बकरे नाहारै नहैया जों वाना जाक किरि जाक जों साइननि तत्रलाया मुत्र थाया ताबो सना दति दति के मुख्यमंत्री की फिलेर ना तो चिन चाकरि अबन नायो हामाय